बिनि थाखायनो जोंहा जे मोनबा एनसिएलए समस्ति दं सिडली समस्तिनि सिङाव बे मोनबा समस्तियावबो जोंहा बुथ सन्मेलन जादों जिहेतु दाखालि एमपि इलेक्शननि उनाव जों बुथ कमिटिफोरजों बेबायदि लोगो हमलायनाय सावरायलायनाय जों जाथ'वाखैमोन बे गायनाय फुनायनि बोथोरबो दङमोन दा ओंखायनो जोङो दा बुथ सन्मेलन मोनफ्रोमबो समस्तियाव खालामदों जों खालामबायानो थाखायो खिन्थु जिहेतु इलेक्शन फैगौ जों दा बेखौहाय आरो थाबसिनै खालामनो थाखाय जों नाजादों बिनिनो पार्ट हिसाबै दिनै मोनब्रै समस्ति जोंहा निसिमा आरो जोंहा काजलगाव 13 चिरां आरो 14 चिरां दुवार मोनब्रैबो समस्तियावहाय दिनै बुथ सन्मेलन जादों मोननै बुथ सन्मेलनाव आं दिनै नुजाथिदों 13 चिरांनि बुथ सन्मेलन कासिकत्रायाव आरो नैबेयावहाय जोंहा 14 चिरां दुवारनि जागासिनो दं बेयाव आं नुजाथिफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों बिपिएफनि थासारिया दा माबायदि दं बिपिएफनियाथ' लिडारफ्रानो गासिबो इउपिपिएलआव जइन जाफैजोब्बाय नोंथांमोना बुंलांबाय सिगांनि मन्थ्रिनिफ्राय लानानै दाखालिबो गोबां बसा एक्सपिएलटिनि बा बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिथांमोना फाउन्डेसन डेआवहाय जोंनि दाखालि बेंटलाव जानाय फाउन्डेसन डेआवहाय बिथांमोना जइन जाफैबाय आरो दा गोबां लाइनाव दङ जों सम होनो हाथ'वाखै बिपिएफआ मथा-मथि जोंनि इउपिपिएलआवहाय जइन जाफैजोब्बायानो साफा सानै दैदेनगिरिखौ बारहोनानै बांसिन मावथि कर्मिफोर आरो दैदेनगिरिफ्रा बिथांमोना इउपिपिएलआव जइन जाजोबसिगोन आरो जोंनि इउपिपिएलखौहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो बिथांमोना बिथाङा ओरैबायदि बुंदों इउपिपिएल दोलोआ थरनै अन्थाइ गेदेर अन्थाइनि गेजेराव थानाय मोनसे दोलो माब्ला जिखुनु जा समावनो बियो गुब्रुसारनो हागौ गर्जन मुसाहारिया माबायदि मानसि नोंथांमोना मिथिखागौ आंनिनो बिदा जायो आन्दलनावहाय ज' जों मावबोनाय बिदा लेङो आंनिफ्राय सिनियरखाय खिन्थु बिथाङा सासे टुइंकल लिटिल स्टारसोथ' बिटिसिनि टुइंकल लिटिल स्टार गतिके बिथांनि कमेन्टआव आं होनला बिथाङा बे खन्थाइखौनो आवरायबाय थानाया मोजां रायजोफ्रा मोजां मोनगोन बिथाङा बे टुइंकल लिटिल स्टारखौनो जानानै थाबाय थानांगौ बाइ इलेक्शनाव बेसेबांसो भट लानानै जोङो दा टारगेट लादों 50,000सो डिफारेन्सआव देरहानो थाखाय दा मोनसे टारगेट जों लादों नायनि रायजो राजाफ्रा बयबो जोंजोंनो दंजोबो रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनसे पजिटिभ रेसपन्स होदों गतिके इलेक्शनखौथ' रायजो राजाफ्रासो देरहाहैयो रायजो राजाफ्रासो जेनहोयो गतिके रायजो राजाफ्रा जोंखौ आशीर्बाद होगोन जोंनि मावनाय हाबानि सायाव बिथांमोना गोजोननाय होगोन जों जिहेतु बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि लाबोबाय बड'लेण्ड ओनसोलाव दिनै गिनांगौ जेबो गैला आर्मि केम्प मोनसेबो गैला उग्रपन्थी संगठन मोनसेबो गैला दिनै जोङो गरिब दुखिया रायजो राजानो जों न्याय होनो हादों आरो लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय जोङो जेरै दुरान्ड काप जागासिनो दं जोंहा बेबायदिनो फुटबलल' नङा गोबां आयदायाव स्पर्ट्सनि आयदायाव जों जौगाहोनो हाबाफारि लादों बड'फा सुपार 50 मिशननि जोङो इउपिएससि एपिएससि खालामनानै नोंथांमोना नुबाय थांनाय बोसोराव देग्लायनि बोसोराव जोङो एपिएससियाव 50 जननिफ्राय बांसिन जों एपिएससि माने परिखाखौ पास खालामहोनो हादों आरो जों इउपिएससिनिखौबो मोजां मिजिं खालामगासिनो दं इउपिएससियावबो जोंनि गथ'फ्रा मोजां माने रिजाल्ट खालामनो हागोन होननानै जोङो लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे बादायलायनायनि मोनसे आबहावा लाबोनो जों नाजागासिनो दं सरकारा आगोलनि दिनाव सरकारा जेब्लायबो लाइमोनफोरखौहाय हाथियार हमनो थाखाय माने नारसोमदोंमोन उग्रपन्थी संगठनफ्राव थांनो नारसोमदोंमोन केम्प बानाय जौ जुवा बेदर जाहोनानै बिथांमोनखौ आन्दाय होदोंमोन फेग्रा मुवा बेसादोंमोन उग्रपन्थी संगठनफ्राव थांनो नारसोमदोंमोन केम्प बानाय जौ जुवा बेदर जाहोनानै बिथांमोनखौ आन्दाय होदोंमोन फेग्रा मुवा बेसाद जाहोनानै आन्दाय होदोंमोन दा जों बे कालचारखौ फोजोबथारनानै लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गोग्गो थासारि लाबोनानै मुलुग दरबाराव फेर मारिनो हानाय बायदि जों लाइमोन प्रिपेयार खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दं नोंथांमोननि बयनिबो हेफाजाब मोनोबा जोंनि मिशनाव जों साक्सेस जागोन सार बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा बुंसोबाय थायो जे इउपिपिएल दोलोआ मेल मिटिं खुंनानै समफोरखौ बारहोगासिनो दं बिसोरनाव माने मोनसे गणतान्त्रिक सिन्ताधारा बिथांमोनाव गैया सुबुं दारा खान्थिनि सायाव बिसोरहा बांद्राय गियान गैया खालि सिगि सग' बुनाय सोनाय दाबि धमखि बेखौल' बिथांमोना बुजियो जों जाबाय मोनसे गणतान्त्रिक बा सुबुं दारा खान्थियाव फोथायग्रा मोनसे हान्जा जेब्लानाखि नोङो सुबुं दारा खान्थियाव फोथायगोन होमबा मेल मिटिं खालामनांगोन रायजोफोरखौ बुजायहैनांगोन रायजोफोरनि गोसोखौ जों जय खालामनांगोन होमबासो जों भट मोननो हागोन जोंथ' सिगिग्रा मानसि नङा बुग्रा मानसि नङा जोंनावथ' हाथियार गैया जों जाबाय सिम्पोल गरिब दुखिया न'खरनिफ्राय फैनाय जों माने लाइमोनफोर बा मानसिफोर जोङो सिगि सग' खालामनानै भट लानो हानाय नङा बे बिपिएफनिसो कालचार जोंनि कालचारा जाबाय रायजोनि गेजेराव थानानै रायजोजों मेल मिटिं खालामनानै रायजोनि साजेसन लानानै
बिथांमोननि आशीर्बाद लानानै अननाय लानानै बिथांमोननि गोसोखौ जय खालामनानैसो जोङो राजखान्थि खालामगासिनो दं। इउपिपिएल दोलो हिसाबै नैबे फैबाय थानाय बाइ इलेक्सनाव इउपिपिएलआबो बे दोलोजों कन्टेस्ट जानो हागौ होननानै सानो नोंथाङा? बेयावथ' जों खोनादों जे दा जिहेथु जोङो बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल ज' गेलेगोन गुबुन फारसेथिं माखासे हान्जाफ्रा केन्डिडेटखौनो होनाय नङा होननानै जों खोनादों। केन्डिडेट होआबाथ' जों वाक अभार जागोन, ओरैनो देरहागोन जों। बिजाथिखौ माब्ला फोसावगोन? बिजाथिया टाइम जाबानो फोसावगोन, दाबो माने इलेक्सनानो फोसावाखै। जेब्ला जों बिजाथिखौ फोसावगोन जोंहा सिङाव थिग जानानै थाखाजोब्बाय। जेब्ला जों फोसावगोन नोंथांमोननो सिगां खिन्थाहरगोन जों खौरां बिजोंनो। नैबे एमपि इलेक्सनखौ लानानै पाब्लिकफोरखौ माबायदि सापर्ट जानो लुबैदों? ना एमपि इलेक्सनाव जोंहा रायजो राजाफोरनि आशीर्बादजों नोंथांमोननि अननायजों आशीर्बादजों 10 बोसोर खोमानानै लानाय बर'नि जे लकसभानि एमपि दंमोन, बिपिएफनि 17 बोसोराव जोङो गावनि बर'नि सासेल' नायल' जाल' एमपिखौ खोमानानै लादोंमोन। जों दा 3.5 बोसोरावनो बे गोमानाय एमपि जे दंमोन लकसभा बेखौ लाबोनानै होफैफिनबाय जों रायजो राजा। दा रायजो राजाया बिसार खालामथोंसै जे 17 बोसोराव 10 बोसोर एमपि खोमाग्राफोरनो भट होगोन ना 3.5 बोसोर सरकार सालायनायावनो गोमाखानाय एमपिखौ लाबोनानै रायजोफोरनो होफैफिननो हादों जे जों बर' एमपि सासे बेनो भट होगोन, बेखौ रायजो राजाफ्रा डिसिसन लागोन। एमपि इलेक्सन जोबखांनायनि उनाव दिनैसिम बिपिएफ दोला माने ससियेल मिडियाआव माखासे मेल मिटिंफोर बिदि खुंनायखौ नुनो मोनाखै। थारैनो बेनि आन्दोआव मोनसे दुर्बलता दङ। बेखौथ' नोंथांमोना एसे तदन्त खालामदो। बिसोरो बांसिन जेब्ला इलेक्सन गैया आं खोनादों बिसोर माने तास गेलेयोनो, जुवा गेलेयो जाहैदों। जुवा गेलेनानै सानफा हरफा जिरायहाबनानै थायो आरो बांसिनानो बोरायजोब्बाय, गोदान सेंग्राफोरथ' हाबहैयाखै, गोदान लाइमोनफोर थाङाखै। गोबाङानो बैसो जाबाय सिबायफोर, बिहामजो मोनबाय, फिसौ फिथाइ मोनबाय, न'आव एसे हाबसोनानै थानो गोनां जाबाय। आरो आगोल सरकार थानाय समाव गोबां मानसिखौ सिगि सग' खालामबाय, गोबां मानसिनि रां थगायनानै जाबाय, गोबां मानसिखौ साख्रि बाख्रि होगोन होननानै थगायबाय। बे थगायनायनि थाखाय गोबाङानो दा लाजिनानै ओंखारनोबो हाला।